बेनावबो नांदों, नै मोखाङावबो नांदों, मोखाङावबो नांदों आरो बिखुङावबो नांदों बेनावबो बेटा। ओमफ्राय बिदा सासे थैबाय। दुईजना दाजुभाइ सँगै थियो अरे। नै यस्तोहरू भयो। बिसोरो न'खरैनो न' सिङाव दंमोन साब्रैसो। बेयाव बिखुङाव नांदों, नै नांजोब नांजोब जाजोबदों। जारला। बिफाया नैबे बिफाबो दंमोन, होमबाबो बिफानाव जेबो जायाखिसै। आरो सासे उन्दुगासिनो, बेनावबो नांदों। बे उन्दुगासिनो नावबो नांदों आरो सासे थैबाय। जोबोद दुखुनांथाव। রাতে সাবা লাগছে, রাতে এরকম পিটাইলে। दिनै मोनसे जोबोद दुखुनि खोथा। আমার মানুষগুলো হলে তো जोंनि गामियाव গিলোগে এরকম করলে হয় আমার হলে। दिनै माने फैनाय মরিছে গে। अखाजों माने सारन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों नैबे न'खरनि लखिराम टुडुनि फिसाला मंगल टुडु। बे न' सिङावनो दंमोन, न' सिङावनो गावदों। सानै साथाम मानसि दंमोन जमा, अब्लाबो सासेनाव नांदों। जोबोद दुखुनि खोथा। नुहुरासै, खोमसि जाबाय, आन्दारासै। अक्षय। মানে ইউরে ইয়ে बजाव लखाय ठीक को आराम से। कोई बड़ाया बा बा युरे जुदी ये लेखान एरहो। उनी इयो इयो थ्री। गुलिया नै बेजों फैदों, नैजों हाबदों गुलिया। गुलि हमायसै गुलिया बेजों हाबदों, माने बर'आ गुलिनिमोन। केम केम दिया আছে। बेलथायगासिनो, नायबा मिथिगौमोन बेनाव बबाव बबाव नांदों। न' सिङाव थानायावनो नै गुलि फैनानै माबायदि हाबदों। नै फंबायावबो नांदों, बिफाफोरनाव नाङासै। साब्रै साबासो दंमोन न' सिङाव। जोबोद दुखु नांथाव। सेंग्रा देरफुनाय, मथा मथि 19-20 बोसोरनि सेंग्रा। दुखुनि खोथा।